जोंफोरनि खौराङा खिन्थु बारा मोजां नङा दे। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव जोंफोर दिनै बाथ्रा मोनसे सावरायनो फैलायबाय र'। औ लोगोफोर, बाथ्रायानो जाहैबाय माने जोंफोरनि टीमा मोनसे गोदान चेनेल खुलिबावदों आरोना लोगोफोर, कार्टुन चेनेल। जोंफोरनि टीम आरोना, टीमानो होनजायो। लोगोसे जोंफोरो खायसे खामानिफोरखौ जयै मावफायो आरोना। नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों। ओमफ्राय चेनेलनि मुङा जाबाय बड' पिक्सेल। ओमफ्राय स्ट'रिनि टाइटेलनि मुङा जाबाय जेथो दे लोगोफोर। ओमफ्राय चेनेलनि मुङा जाबाय बड' पिक्सेल। औ लोगोफोर, लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर, थुनानै नायबानो जाबाय। जोबोद खस्थ'यै बानायनाय जादों आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना नायगोन होननानै भिडिअखौ। जोंफोरनि बिब'नि अननाय कार्टुनखौ नोंथांमोना जेरै सापर्ट खालामबोदों, जोंनि गोदान चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर, जोंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामथार दे, आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयारबो खालामथार। बड' पिक्सेल दे लोगोफोर, स्ट'रिनि मुङा जाबाय जेथो। नोंथांमोना लिरनानै नायलायाबाबो जागोन, आङो डिसक्रिपसनाव होना दोनखादों। आरो जुदि सोरबा डिसक्रिपसनाव नागिरना मोनाखै होनबानिया लिरना नायबानो जाबाय, जेथो बड' कार्टुन होननानै, होनबानो फैगोन। औ लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना जोंफोरनि बिब'नि अननाय कार्टुनखौ जेरै सापर्ट खालामबोदों, जोंनि गोदान चेनेलखौबो सापर्ट खालामगोन होननानै। लोगोफोर, अननानै नायहैथार दे, जोबोद खस्थ'यै बानायनाय जादों। आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामथार दे। चेनेलनि मुङा जाबाय बड' पिक्सेल, ओमफ्राय स्ट'रिनि मुङा जाबाय जेथो। आरो खेबसे बुंबावबाय दे लोगोफोर। लोगोफोर, प्लिज ना, अननानै नायहैथार दे। दे होमबा लोगोफोर, दानिया जोंफोरनि बिब'नि अननाय स्ट'रिखौ नायलांदो। लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे। माथो नोंथांमोना लाइकखौनो खालामथारला, मोजां जायैखाय खालामला न'। माथो खालामबावनो आरो लोगोफोर, खाफालानो गाज्रि। खिबा खुरै मेगन निसिबनानैबाबो बे साननैसोखौ थांथारहोनोसै आरो बिदिनो ना। औ लोगोफोर, दे होमबा दानिया लोगोफोर नायलांदो भिडिअखौ। थेंक इउ। मोदोमनाय बिबार खानालायो जोंफोरो आंखाय खुबजबना। मोदोमनाय बिबार जोंनि लोगोफोरा बहा थाखोमाखो, जोंनि लोगोफोरा बहा थाखोमाखो। ओइ, सोर अबाव थाखोमादोंलै? आया, सल' खननायखौनो। सल' खननाय र' गथ', आं नोंखौ माबा मोनसे मोनथिदों र'। आयु, मा बाथ्रा मोनथिगौबा? मा बाथ्रा? नोंलाय माथो सोरबा सेंग्राखौ लोगो हमहैदोंमोनलाय? मा? सोर सेंग्राखौ लोगो हमहैनाय नोङो? आंलाय सोर सेंग्राखौ लोगो हमलाबायनो? आं रावखौबो लोगो हमाखै। लोगो हमाखैबा नोंखौ सोरबाया ओरैनो बुंगोन। बुंनोबोथ' हानाय ना। सोरबा सेंग्राखौ, सिनायहानाय सेंग्राखौ माथो होनायखौनो लोगो हमनाय रखम मोनबाय खोमा। नङा रे गथ', नोङो थगायदों। नोङो बेनिखायनोथ' हारसिं सगाव थांबाय थाग्रा जादोंलै। आसल बाथ्राया बिसो। सोर सेंग्राखौ गोसथोमारो नोङो, हा? है आब', नकथा। आं आरो सेंग्रा मोजां मोनो। मोनिखायनोथ' नोङो लोगो हमबाय थायो। अबाव लोगो हमबाय थानाय नुखो? सोर नुदों आंखौ सेंग्रा लोगो हमनाय? पुसुकु आगैया नुदोंनो। पुसुकु? मा? पुसुकु आगैया नुनाय? औ, सोरखौ मोजां मोनमारखो नोङो, हा? खिन्थालाय। जोंफोरखौसो रायोमोन माथो नोङो। दा गावगायाबो जाबाय? है, आं गोसोथोआ माथो। आं ओरैनो लोगो रखमसो रायज्लायो। नोंबो माने सेंग्रा मानसिजों रायज्लायग्रा जाबाय। जोंफोरखौ रायग्राया। आंथ' नोंसोरनि बायदि एनि टाइम रायज्लायबाय थायाना, आरो आंथ' गोसोथोआना। गोसोथोयोना थोआ दा नोंसोरसो मिथिसिगौ आरो। सोरो अबेनि जाखो सेंग्रायालाय? नों सिनायखाया दे। मोजाङै खिन्थानोबा खिन्था दे गथ'। सोरहा? सोरजों रायज्लायमारो, मा नाम? खिन्थागोन ना खिन्था नोङो? माबा आब', सेंग्रानि मुङा जाबाय, नोङो सिनायखागो दे, खिन्थाबाबो जासिगोन। मा? सिनायहाखागौ आङो? गामिनिथ' नङा? आंलाय गामिनि मानसिफोरखौलाय मानो गोसथोलाबायनो, मानो रायज्लायलाबायनो? होनबा सोरथ'? नोङो सोर सेंग्राजों रायज्लायबाय थायो? सोर सेंग्राखौ लोगो हमहैबाय थायो? नोङो खिन्थाबा रायगोन खोमालै, आं खिन्थाया खोमालै। ओइ, आखाइखौ नुदोंना? खिन्थानोबा खिन्था, माबोरै? माबा नेरसोन। मा? नेरसोन? आयु, हाबाब, नोङो नेरसोनखौसो मोजां मोनो? नेरसोनखौसो लोगो हमहैबाय थायो होमबा? माबा लोगो हमहैबाय थायालै, माबा आं खेबनैल'सो लोगो हमहैबाय, ओमफ्राय आं गोसोथोआना, ओरैनोसो रायज्लायबाय थायो।
आयु मालानिफ्राय नोंबो सेंग्राफोरजों रायज्लायनो रोंग्रा जाबाय आसरित मोनबाय आङो जोंफोरखौ सिगां खम रायखायोमोन नोङो दा गावगायाबो रायज्लायग्रा जाबाय आयु आरोथ' सेंग्रायाबो गुबुन नङा नेरसोनसो मानसिनि गोसोआ सिरायलाङोलै आंहा जि सुइनसै आया बिहासो नेरसोनजों रायज्लायखुमाबाय थायो लोगो हमैलायोबो आयु आसरित गथ' दे मालायखौ बेनिखायनो बुंनाङा मोनथिबायना बिहासो गोसथोनो रोंलायबाय लाजिसोबायबो लाजिनानै खारबाय आरोबा तिलुआ सोरजों रायज्लायबावो बिसोरसो मिथिसिगौ आरो Oh, do. ओंखामखौ जानोसै ओमफ्राय ब्लड थांखानोसै बेरायनो ओइ खोनादोंना मा जाखो ओंखाम मोनबायबा खुरदो आङो ओंखाम जाखांनानै एसे बेरायना फैनि र' बेरायनो आयु बाव आंबो थांगौमोन ना आंहा दे नों थांनो न'आवनो था मानो सना नों आंखौ मानो एसेबो बेरायनो होला आंथ' हारसिं थाङाना नोंजोंसो थांगोन आंहा नाङा होनदोंना खेबसे बुंबा बुजि मोना नामा बेरायनो फैयो गावखौनो सिख्ला गोरलै रोखोम सानबाय दङ नामा नों दाबो एसेबांबो बुरियाखै दे आंबो सिख्लायैनो दङ आंबोथ' बेरायनो लुबैयोना गावाल' हारसिं बेरायथिंबाय थायो ओमफ्राय आंखौ सानसेबो लांनानै थाङा मानो नोंखौ फोथायनो हाया आं मिथिगौना नोङो हौवा थाखानानैबो गुबुन हौवाखौ गोसथोनाय नों जुदि आरो सोरखौबा गोसथोबावबा हा मा नों आंखौ दिनै बेफोरबायदि बुंदों नों आंखौ सन्देह खालामो औ नों बायदि हिनजावखौ सन्देह खालामा होमबा माथो खेबनै हाबा जानाय मा नों आंखौ बेफोरबायदि बुंदों आं हारसिं जानो हागौ नों आंखौ गोसथोआमोनबा नों आंखौ लाबामोनबा आं नोंजों हारसिं जानो हागौमोन हाबा आरो आंखौसो बुंदों गावगायालाय नोंबोथ' खेबनै मानि हाबा जाबायना मैथास्रि थाखानानैबो आंजों लाइन मारिबाय थायोमोन आं जाबाय हौवा मानसिफोरखौ समायो नाथाय हिनजाव मानसिफोरखौ बेफोरबायदि खेबनै खेबथाम खेबब्रै हाबा जानो समाया आङो नोंखौ गोसथोबाय थोबाय दे आं माबा गुबुनखौ गोसथोबावगोन नामा आं एसेबांबो गाज्रि नङा दे गाज्रि नंगौबाबो नङाबाबो खेबनै हाबा जाबाय नों मोनथिबाय जेबो गेरेन्टि गैया बेनिखायनो नोङो न'आवनो था नों आंखौ एसेबां सन्देह खालामग्रा जाबाय आंथ' हारसिं थाङाना नोंजोंसो थांगोन हारसिंबासो बेलेग बाथ्रा नाङा होनना बुंदोंना आङो ओंखामा मोनबायबा खुरना लाबोदो आं थांसै माबारै थां आङो चावमिन लाबोदों चावमिनफोरखौनो एवना जाबाय था बेरायनो थांनो जेबो फोथायनाय गैयालै हिनजावफोरजों मैनिकला अगदिलाइके I am going to रांखावरि दाला मोखां बैतालिखौ नागिरबाय कारेंगा रांखावरि दाला मोखां मैनिकला गदिलाइके तुसुको मैं नागिरबाय करेंगा बहुत ही नागिरबाय करेंगा उसको तो हम नहीं करने वाला मैं तुमको गारेंगा नहीं खागोन नोंखौ ओमफ्राय आइ बांबुलिखौ लाबोखागोन मोनथोंल' माथ्र' आं नागिरनानै गोसो जायोब्ला गासिबो खामानिखौनो मावनो हागोनलै आं रखर मावासो थेवब्लाबो नोङो आंनि राबन रुपखौ नुफेराखैना दाला मोखां एबारसो नुसिगोन मैंने गाड़ी में बहुत सारा बुरजा तेल डाल दिया तो आं नोंखौ दिनै नागिरबायानो थागोन जाया लोङा नागिरबाय थागोन गजा सगाव गजाजों साहा लोंना फैखाबाय उदैया बुंना फैखादों ओरैनोबाबो दिनै सानसेया नागिरबाय थागोन आं आइ बांबुलिखौ मुझसे सीना है ना तू दाला मोखां हा नोङो आंनिफ्राय गोजान खालामदों आंनि आइ बांबुलिखौ लांबा लांनानैबा अनदोंना अनाखै मोजाङैबा गाइखेर दौदोंना दौवाखै आं बिराद सिन्थानोसो ओंखारसैलै दै आय्य बै सासे मानसिखौलाय आंलाय माथो आंनि एक्स हिनजावनि बिदा जांगिला रखमसो नुलाय लांबायलै खेबसे माथोखौनो हैना फैनि र' आजिखालि बिनानावाबो गैला नालाय थांलाय फैलायबो गैला सिगांसो थाङोमोन सिगांसो फैयोमोन बेयावलाय मा मोनफैदों बेलाय ना आलासिफोर दङ ना खामानि मावनो फैबाय दाबा मा खबर बिसोरनिया गथ'बा मोनबायना मोनाखै
मैथास्रि आब'आबो बाजिसो जाना दङमोन ना बिसाबो। ओइ साहा दखानि साहा कापसे फुदुंनाय आंनि थाखाय। लो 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 ओइ बान्दार लानायावनो हाबलांनानै ओंखाम जालांनांगोन र' दिनै गोबावथारबो फैयाखैमोन बिसानाव दिनै हाबलांनोसै र'। जांगिला बैनाय माबा थाख्ला गुमै औलै बैनाय आंनोमोन र' आंनोमोन माबा गुमै जोंहा आब'नि खबरा मा खौरां थुफ्रि आब'नि खबरा गैलालै बैनाय नोंसा थुफ्रि आब'आबो गैला नोंसा रांखावरि आब'आबो गैला आंखौ गारना थांजोब्बाय। मा रांखावरि आब'आबो नोंखौ गारना थांबाय आयु सोरजों थांखो मोनथियालै बैनाय बेखौनोथ' नागिरगासिनो आङो बिसोरखौ मोनबाथायनो आङो मस्ला देनाय बायदि देगोन आं बिसोर हौवा हिनजाव सानैखौबो। मा मस्ला बायदि देगोन औ देगोनथ' र' आंनि हिनजावखौ मानो खावना लांनांगौ सोर बालन्दा बियो आंनि हिनजावखौ लांदों बेखौ मोनबाथायथ' आङो